अरो तिनी बाइके लाहार पाटे मुंखा साइकेल दरा जोंखे 82 माइलनि फाइ दङ जो जों एकदम स्लो नो पुइलाव ओंखे अरो बुफांसे लाइखा हाइके मा दङ दा जों सिनि साइड जों अस्टेकेन फाइ दङ जों सयजना दङ सिनि गारियाव सराय खमाय दङ बे बासै बिसै इन्टुरुंखा आ गारि मत्रै सानि चालक फाइगा जोंनो बुथायदो खाटा हाय ओंलै हम हाय माने नरा के बेंग फाइ दं माने जोंखे 82 माइलनि फाइ दङ इनके आ जे ताकसा गारि इनके बेंग फाइ माने बजे सामानि इनके बागटलानि फाइ दङ ब कान्जनपुराव थांनाय जोंथ' 82 माइलनि फाइ दङ जों समबाराव थांमानि दिनै फिरगै दङ दा अस्टे बिरेखन थांलायनि फाइलाय दंहा आरपरे अरता हाइगत नाङै थांगाता खर बुसुक साक दुखु मांखा खर बुसुक थांके आनि बासै दुखु मांखा आंबो बिसब बिसमाव दुखु मांखा यागो दुखु बिसमानखा इनको बिसमाव बिसब दुखु नांखा नांखा आमने बिसिंग ताबुक आ जे चलंनाय माने कुनु केफेक नंजाक दाना बम हाय अबसाते एकदिन माने बाइके लाइका ब जे सामान इनके ब मक्रै थांखाङै सावो ब पुरा रंग साइड फायो नायनो गिनों जोंथ' सिनि साइडआव दङ आम हायता ठीक আছে निनि मुं आनि मुं कहर जमातिया कामी गुरजी हामबाय